SM निउस नायगिरि नोंथांमोनखौ बे समाव बरायनानै लाग्रोबाय दिनैहाय आङो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नावकाटायाव दंफैयो नावकाटायाव सासे जाखांफु लाइमोन बिथाङा दाउ फिसिनानै माबायदिहाय साक्सेसफुल जानो हादों बेनि सोमोन्दै बिथांजों रायज्लायनो थाखाय आङो बिथांनि सेराव फैदों गिबियावनो नोंथांनो आंनि खुलुमनायखौ जासिबाय खुलुमबाय गिबियाव नोंथाङा बे पोल्ट्री फार्मिंखौ माब्लानिफ्राय जागायजेना पोल्ट्री फार्मिंखौ आं 2013 निफ्राय आं जागायजेनदोंमोन ओमफ्राय 1 इयार 2013 आव खालामनानै गेजेराव आं ड्रप होनाय बायदि जादोंमोन आरो इनिफ्राय 2018 निफ्राय आं दा कन्टिनिउअसलि 18 19 20 दा 2020 नालाय दा सोलिगासिनो आरो मोजां बहानिफ्राय बेखौ थुलुंगा मोन्दोंमोन बेखौ थुलुंगा आं फार्स्टआव बे आं बाहेरायाव थांदोंमोन नालाय 2014 आव आं बाहेरायाव थांदोंमोन पान्जाबाव थाङोबा लोगो सासे एरखमनो साख्रि होगोन होननानै जेनेबा थांदोंमोन आं थांनानै जेनेबा थखायनाय बायदि जादों आरो लोगोआ साख्रि होगोन होननानै बै माने गुबुन रायजोआव लांदोंमोन थांनानै ओजा दाउनि फार्माव आं उपाय गैयिनि थाखाय थानो गोनां जादोंमोन आरो बेयाव खाननैसोनि थाखाय थानायाव इयाव खाननैसो आं जेरखमनो माहाय सोलोंनाय बायदिबो जाहैबाय ओमफ्राय आरो 2 इयार्स आं आरो बेंगलराव थाहैबाय थाहैनानै ओजाथ' फार्मिं माबायाव थाहैदिया आं खिन्थु गारमेन्ट्सआव थादोंमोन आरो माबानि दा न'निफ्राय माहाय प्रब्लेममोन नालाय माहाय एरखमनो हायखायजा जानानै आं बाहेरायाव थांनो गोनां जादोंमोन फैसा पातिनि माहाय प्रब्लेमखाय बेनिफ्राय एरखमनो फैफिनबाय फैनानै सानबाय न'आव फैनानै 2018 आव दा गामियाव फैबा मा खालामनो दा ओरैनो थानाय जागोन बेनिखायनो आं सानबाय बे फार्मिंखौबा मोजांसिन जागोन आगोलावबो जेते होखायोमोन आं बे फार्मनि मुङा मा मुं बुहुम पोल्ट्री फार्मिं बेयो जायगायाथ' बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नावकाटा ओमफ्राय नोंथांनि मुङा बुहुम बर' बेनिफ्राय बे माने दाउ जे फिसा फिसा नुदों बेवहाय जोङो बेखौ माबायदिहाय बनायनाय जायो बिनि बिमा दङ ना मेसिनजों बानायो इनकुबेटर मेसिनजों बानायो दा बर्तमान आगोलाव आंनियाव बिमा दङमोन दाउ बिमा बेफोरखौ आं दा फानजोब्बाय दा आं दाउदै कालेक्सन फैयो आं जायफोरनो दाउफोरखौ फानदो बिसोरनो आंनो दाउदैफोरखौ होफायो आरो बेफारिफोरा दाउदैफोरखौ आंनोनो होफायो आं कन्टेक्ट दङ नालाय बिसोरजों ओमफ्राय बेबायदिनो आं इनकुबेटरनि जोहै माबायाव आरो इनकुबेटराव बेबायदि हेचिं खालामना आं दिहुनो बेबायदिनो आं जेनेबा प्रडाक्सन होगासिनो आरो साप्लायबो फैयो बाहेरनि आंनि लोगो दोङो बेनिफ्राय आं दिहुनो आरो दाउ बिदैया माने जाय दाउखौ नोंथाङा फानदों आरो बेनि बिदैखौ फिन बिथांमोना नोंथांनो होफैयो आरो बेखौ आरो फिसा बनायलायबाय आरो बिथांमोननो हरलायबाय आरो नोंथाङा माने बिदैखौ मोनफिनलायबाय बेबायदि दासिम नोंथाङा माने ओरैबायदि बुंनो हागोन नामा जे मास मोनसेयाव बेसेबांसो माने इनकाम जायो मास मोनसेयाव बेसेबांसो इनकाम जायो माने जुदि दाउ फिसियोबाथ' फार्स्टआवथ' इनकाम जानाय नङा फार्स्टआव खरस खालामग्रोनांगोन आरो फैसाखौ जुदि आरो दाउ फिसा जेनेबा फार्स्टआवथ' फैसा फैखाया रावनियाबो जेनेबा दा इखिना पजिसनखौ खालामनो गोनाङाव आंहा बहुत खमायबो थांबाय आरो प्लास एक्सपिरियेन्सबो लानो गोनां जादों गतिके बेबायदिनो आं खालामनो गोनाङाव आरो फिल खालामनायाव माहाय टाइम थांदो आरो जुदि मास मोनसेयाव जुदि एरखम फैसा खामायनो लुगैदोंबा आरो मास मोनसेयावथ' एरखम हाद्राया खामायनो दिनै बेसेबां खामायगोन नोंथाङा आंथ' खानसेयाव 80,000 90,000 1 लाखनिबो खानसेयाव फानो आरो आं मालखौ दिनै बेसेबां फानगोन दिनै दा माला माहाय खम दोङो मिया फानबाय आं थांनाय मिया थांनायाव आरो मिया फानबाय दिनै बारा गैला दिनै 1100-1200 पिसल'सो दोङो आरो हमना ला 1000खौनो हमबाय 1000 बा हमना ला 50 आरो बेलेग दाउबो दंखायो नालाय दा बर्तमान रेट आप एन्ड डाउन जाबाय थाखायो नालाय माबानिया लकेल दाउनिया खाननैसो आं 41 आव होदोंमोन ओमफ्राय दिनै दा 43 दोङो खाननैसो थाना मा जागोन दा बुंनो हाथ'आ 50बो जाहैनो हागौ हयथ' 60बो जाहैनो हागौ हयथ' 35 लोगो आरो 35बो जाहैनो हागौ आচ্ছা नोंथांनिफ्राय बे दाउ फिसाखौ बहा लाङो आंनिफ्राय गलाघाट लाङो तिनसुकिया नगाव ओमफ्राय माजबाटफोरनिफ्रायबो फैयो अरांनिफ्राय फैयो ओमफ्राय जोंनि बे तामुलपुर क'क्राझारफोरनिबो लांफायो बर' मानसिना गुबुन बर'बो फैयो मुस्लिमबो फैयो गुबुन आदिबासि फैयो सब फैयो आरो गासैबो हारिनि मानसिफोरा फैयो गासैबो हारिनि बे माने माबाखौ बोरै मिन्थिखो जे नोंथाङा जे बे माने फार्मखौ खालामदों नोंथांनियाव जे दाउ फिसा मोनो बेखौ बोरै मिन्थिखो बेखौ ससियेल मिडियानिफ्रायबो मोननाय जादों आरो लोगो सासे दङ आंनिया कुनाल भइस ब्लग होननाय लोगो बे इउटिउबार सासेया फार्स्ट आंखौ आपल'ड होदोंमोन आरो माबायाव भिडिअ बेनिफ्राय बांसिन स्प्रेड जादों आरो ओमफ्राय आगोलाव आं जेथिया फार्स्टआव आरो 2018 निफ्राय आं जेथिया दाउ फिसा एरखम फिसियोमोन होमबा बेबायदि बारा फिल गैयामोन आं मालखौ जासिसो फानोमोन आरो
फिसा नांगोन नामा दाउ फिसा दोङो प्रडाक्सन होगोन नांगौबा नोंथांमोननो बे समायावथ' दाम बहुत खम खमावनो फानोमोन ओमफ्राय ए रखमनो फिल्डखौ लासै लासै बारायलांबाय मानसिफोराबो मिथिनो हमबाय ओमफ्राय आंखौबो मिथिबाय खायसेया माने नंमारगौ दै बेफारखौ मोजांखौनो खालामगासिनो माथो लाब जायो ओमफ्राय आंबो बेलेगफोरखौ ए रखम एडभाइस होयो नोंसोरबो हो बेबायदि लांनानै बेनि लोगोआ बेखौ खिथाबाय बेनि लोगोआ ए रखम खिथानानै जेनेबा माहाय मिथिनाय बायदि जाबाय आरो ए रखमनो प्राय मिथिजोब्बाय ओमफ्राय ससियेल मिडियायावबो होबाय ओमफ्राय बांसिन मिथिनाय जाबाय बे आरो इनकुबेटर मेसिनाव दाउदैखौ दोनोब्ला बेसेबां दिननि उनाव दाउ फिसा जायो बेवहाय इनकुबेटराव जुदि दोनोबा आरो 18 डेसनिफ्राय 21 डेसनि गेजेराव जाहैयो ओमफ्राय दाउ फिसाखौ बेसेबां दिनाव फानजायो दाउ फिसाखौ जेनेबा 18आव बियो फिसा जाबाय 18आव माने किसुमाना 18बो जायो खायसेया 19आवबो जायो खायसेया 20आवबो जायो खायसेयाथ' 15 दिनसोआवनो जाना होयो खायसेनिया माब्लाबा मा जायो दाउ बिमा माब्लाबा दैनानै बजबनाय बायदि जायोना दाउआ इखौ खायसेया मा खालामो बेफारिफोरा इ खमायावनो लाना फैफ्लांनायाव खायसेया 15 दिनफोरावनो जाना होयो ओरैनोथ' इदि जुदि फ्रेस बा 18 19 20 इसिमसोआवनो जाखायो जानाया ओमफ्राय फिसाया बेसेबां दिनाव फानजायो फिसाखौ बे हेचिं मेसिनावनो बे इनकुबेटरनि सिङावनो आरो खानथाम बेबायदि दोनखानांगोन आरो जेनेबा इथि 12 आवार्स 24 आवार्स बा मथथे खाननै दोनजागोन आरो खाननै खानथामबो दोनजायो जेबो जाया 72 आवार्ससो दोननांगोन सानथाम जेबो जाहोनाङा सिङाव दोनजायो जेबो प्रब्लेम गैया जिथिया हेचिं जाबाय खानथाम जाहोआबाबो जेबो प्रब्लेम गैया ओमफ्राय बाहेरायाव दिहुननानै आदारखौ सारना होनांगौ आरो प्रि स्टार्टार बे दानानि नामा आरो प्रि स्टार्टार ओमफ्राय कम्पानिया बेलेग बेलेग थायो गद्रेज थायो सना गल्ड थायो डायमन्ड थायो मोजां उन्नत कम्पानि बेफोरखौ होबा बेनिफ्राय लाइट होना दोननांगौ ब्रुडिंआव बरियानो प्लेन सिटफोरनि नङाबा थार्माकलफोरनि बे ना कार्टुनफोर मोनोना बेफोराव दोनबाबो जायो ओमफ्राय जेथिया नर्मेलि जागोन होमबा एन्टिबायटिक मोननैसो होनांगोन होबा माने मोजां जायो आरो मर्टेलिटियाबो एरखम जानो नागिरा बेबायदि दोनजायो आरो वेट बारायनायफोरनि थाखाय माबाफोर मेडिसिन बेबायदि होनो हायो नामा मेडिसिन हायो दा वेट बारायनो थाखाय मेडिसिन जेनेबा इउनिग्र' दोङो ग्र'मर दोङो बेनिफ्राय लोगोसे जुदि जों बायनाय दानाखौ जुदि जाहोयोबा आरो फिडखौ बेखौ जाहोयोबा ग्र'थआ माय थाब जायो आरो जुदि जों बे माबाखौ बे माइरंनि इंखुर ओमफ्राय जुदि फ्रि रेन्जआव एंगारनानै जुदि जों दानाफोरखौ होआबा बेदरा गोरा जायो बेनिफ्राय खम वेट जानो थाखाय माय टाइम नांगौ जायो आरो जुदि आरो बायनाय दानाखौ जुदि जाहोयोबा 3 मान्थ 4.5 मासफोरावनो 1 केजि एरखम जायो आरो खायसेया जायो खायसेयाथ' जायो बार' लकेला माय गोदोर फिसा थाखायो लकेल दाउ नालाय बेबायदि आरो बेसेबां आखायाव रां लानानै नोंथाङा बे फार्मिंखौ माने जागायदों फार्स्टआवथ' आंहा एरखम फैसानि माय प्रब्लेममोन नालाय आं बाहेरनिफ्राय कम्पानि बे बोसोरनै जादों नालाय माबायाव ओमफ्राय पान्जाबाव 1 इयार्स एरखमानो जादों जानानै आं बेंगलर थांबाय ओजा 2 इयार्स थाबाय आं फैसा बारा एरखम लाबोनो हायाखै लाबोदोंमोनबाबो माहाय खुददोंमोन बुरै जोंनि गामिनिनो बुरैफोरनिफ्राय लानाय माहाय खुददोंमोन बेफोरखौ मारिनानै आखायाव 2 लाख 1,80,000 दंमोन आरो थेवबो एसेम फैसाखौ आं इनभेस्ट खालामजोबनो हाया मानो होनबा मोनसे कन्टेक्ट थायो जुदि बिजनेसा सोलियाबा जुदि आरो फार्मिं खालामनायाव जुदि साक्सेस जायाबा बेनिखायनो आं गिनानै मा खालामदो फार्स्टआव बे न'निनो दाउ फिसाफोरखौ न'नि दाउ फिसा जा मादारानो फिसियोमोन नालाय बेनिखाय आं बिबाय आंनो होबाय आइया ओमफ्राय आं बेफोरखौनो एक्सपेरिमेन्ट खालामना नायबाय आरो जायना जाया साक्सेस जायना जाया मानैसो एरखम नायबाय बे नायनानै आरो लोगोफोरनिफ्राय एरखम बेफारिफोरनियाव थांनानै दाउफोरखौ लाबोबाय बेनिफ्राय आं सिस्टेमखौ मिथिखायोमोन नालाय एरखम माहाय सोलोंखानायबो जाबाय भेक्सिनखौ माबायदि होनांगौ मानानै माहाय एरखम बारायलांबाय आरो ओमफ्राय फिसा एरखम दिहुनबाय माबाय ओमफ्राय इनकुबेटर मेसिनखौ लासैनो एरखम थिंकिं खालामबाय ओमफ्राय बनायबाय ओमफ्राय नायबाय साक्सेस जामारो ओमफ्राय बेबायदिनो जेनेबा मा मोनबाय आरो उत्सा जाबाय आं माने खालामनांगोन होननानै मोजां बिजनेसा माने इयाव साख्रि खालामाबाबो जायो आरो मास मोनसेयाव खै लाख खामायदों होमबा मास मोनसेयाव खै लाख माने आगोलावथ' आं एरखम खामायनो हायामोन दा आं गाव प्रडाक्सन होयो नालाय आरो साप्लायबो होयो मास मोनसेयाव दा खानसेयाव माब्लाबा 7,000 10,000 गाहाम खामायो आं आरो बाहेरायावबो साप्लाय हरो नालाय खानसेयाव 20,000नि सायाव आं खालामनो हायाखै आरो मथथे 1.5 लाख 1 लाख माब्लाबा 80,000 70,000 बेबायदि आरो बेबायदि खरसा टरसा थांना बिसिनि थायो खिन्थु फैसाखौ थानाय बायदि नाङा आरो थाबाबो फैसाखौ आरो इनभेस्ट खालामबाय थानो गोनां जायो ओमफ्राय फ्राम बुकिं थायो दाउदैनि सोरनिबा 50,000 होनांगो सोरनिबा 1 लाख होनांगो जेनेबा दामि दाउ जेनेबा कडकनाथ दाउ गिनि फल बेफोरखौ बुकिं खालामनो गोनां जायो लोगो बेयाव डिलारशिप लानो मा दाउ दङ बेयाव दा बर्तमान कडकनाथ दोङो आरो दाउ दोङो बेनिफ्राय गिनि फल दोङो
बेनिफ्राय टार्कि मानैसो दोङो ओमफ्राय लकेल दाउआथ' दंखायो गिनिफुलखौ माने बेदर जायोना ना बिदै जायो बेखौ बेदरखौबो जाजायो ओमफ्राय माबाखौबो जाजायो बिदैखौबो जाजायो मोजां इयो जानो बिनि बिदैया गुन दोङो इयो ब्लाड प्रेसार ओमफ्राय इदि माबाफोरनि थाखाय मोजां कन्ट्रल खालामो ओमफ्राय फेट्सआ बारा गैया आरो प्रटिन बांसिन दोङो हाइ रिच मोजां मा होनदों आरियार ना मा होनदों आरायाराबो मोजां आरायाराथ' बे दाउदैनि थाखाय मोजां आरो स्पेसियेलि दाउदै बियो 250 to 300 दाउदै दैयो जुदि अरिजिनेल ब्रिड जानांगोन आरो खुनु क्रस जानो मोननाय नङा क्रसफोराथ' आरो जाखाया बेबायदि ओरैनो बेसेबांसो माने फार्म जाखो दा बेनिफ्राय लांनाय दाउ जायफ्रा लांबाय दाउ फिसा लांनायफ्रा ओरैनो मोनथिनायाव खैथासो फार्म दङ माने नोंथांनि आन्दाराव आंनि आन्दारावथ' दालागै मथथे जोंनि जायगायावथ' दा जेनेबा दा आं जोंनि बे नावकाटा जायगायाव आरो ओमफ्राय आं उत्साह होनानै जोंनि लोगो खानैसोआ एरखम बनायदो आरो मोजां इसोरनियाबो फार्मिंआ मोजां सोलिदो इसोराबो प्रफिट जागोन आंदो कन्टेक्टआव थायो इसोरो बेनिफ्राय आं दा जायनि माल हरदों बेफारिफोरनोबो माल हरो बिसोरथ' बिराद एरखम फानो ओमफ्राय न'आवबो डाइरेक्ट लांफायो ओमफ्राय आं दासिम 2018 निफ्राय फाननानै मथथे 400-500-600सो जानांगौ आरो फार्मिंफोर दा खालामगासिनो दा बेलेग दा गामि मोनसेयावनो किसुमान गामियाव सोरबा खाब्रै खाबा लोगो नांनानै सोरबा बनायो खायसे आरो इन्डिभिजुवेलखि खालामो 100-200आथ' पार्सेन्टलिबो फिसियो एरखम बहुत दङ आरो पार्सेन्टलि फिसिग्रा 500-600सो फार्म थानांगौ बिसोर रिलेटेड थाजोबो आरो आंदो जेनेबा माबाफोर प्रब्लेम जायोबा फनबो हरो बेयाव मिथियो आरो एरखम बे दाउ नायनायाथ' नोंथाङा हारसिं नायो ना सोरबा नायो दा खस्थ' जायो नामा जाहैदो आंदो नायो बर्तमान खस्थ'थ' जायो मानसिया जानो जों खानसे एरखम खामानि मावो आरो न'निबो बेलेग खामानि दोङो बेनि उनाव जि दाउफोर बे दाउफोर फाननाय जायफ्रा लांनानै बिथांमोना दाउखौ गिदिर खालामहैबाय बिथांमोना जे माने किल' सिस्टेमाव बेसेबांसोआव फानहैनो हायो बेखौ दा जेनेबा मार्केटआ दा जि सोलिना दोङो दा जेनेबा पाइकारिफोरा दा दिनै बायदिनि दिनाव आरो दा बे लकडाउननि गेजेराव दामा जों पाइकारिया आरो 350-370 गाहाम थांदोंमोन ओमफ्राय दानना फानबाथ' 450 गाहाम मोनोमोन दा प्रेजेन्टआव 270-280 जाना दोङो हयथ' सोरबा 250आव फानो बेयावबो बहुत कन्डिसन दोङो दाउखौ इसोरो माने दाउखौथ' दाबो माने जोंनो आरो जुदि फार्मारफोरा जुदि गोसोबा 400 गाहाम खालामनो हायो पाइकारिखौनो ओमफ्राय माबा बेपारिफोरा बेदरखौ दानना फानबा इसोरो 500 गाहाम फाननो गोनां जागोन जुदि जों गासैबो इउनिटि थायोबा आरो जुदि फार्मिं लाइनाव जुदि 270-250 बाथ' दामानो मिलाया मानो होनबा दाना खरसदो दाउ बायनादो मिलाया आरो थेवबो जेबो प्रब्लेम गैया रेटआथ' आप एन्ड डाउन जाखायो दा आरो बहुत एरखम फार्मिं जाबाय जेथिया दा मा जायो बेपारिया खासेनियाव सोंगोन नोंथाङा बेसेबाङाव फानगोन दाउखौ बियो जुदि 300 बियोबा आरो बेलेग बे फार्मिंनि सोमोन्दै बुंगोन बिथाङाथ' 270आवनो होदो बेबायदिनो कनफिउस खालामनानै एरखमनो माने खमाव बियो इसोरो बेनिफ्राय बिसोरो बुङो कि नोंसोरनियाथ' फार्मनिसो लकेल नङा न'आव फिसिनाय बेनिबो बहुत प्रब्लेम गतिके दा फार्म होननाय लोगो लोगो फार्मा मोनसे न'सो दा न'आवबो जुदि फिसिनाय जेनिखि न'फोरखौ बेखौबो फार्मखौनो बुंगोन इंलिसाव बे दाउ दोनग्रा कमार्शियेल बायदि जाहैबाय आरो कमार्शियेल माने मा जों दा बुरजा फिसिनाय लोगो लोगो जोंथ' दा मा होनो इखो न'खौनो बनायना दोनखानांगोन फार्म बायदि पुरा मोजांनो डिसिप्लिनाव माने जाहाथे बेक्टेरियेल इनफेकसन जाहैयो किसुमान माने बेक्टेरिया एरखम नांनानै जेनेबा थैया बेनि थाखाय जों माने बरियानो फार्माव दोननो गोनां जायो बेनि थाखाय जेनेबा बेयाव बुंनो चान्स मोनो आरो बिसोरो माने नोंसोरो बेबायदि खालामदो नोंसोरनियाथ' फार्मनि खिन्थु मा फार्म मा दाउ दोनग्रा न' इखौ बुजिला ओमफ्राय शब्दखौ बाहायसिगोन फार्म होननानै खिन्थु मा बुंनो थाङोबा जों बे न'आव फिसिनाय दाउनिख्रुइ बे फार्मनिया बांसिन मोजांसिन मानो होनबा जों दा जि फिट जाहोदो ओमफ्राय न'आव जिनिखि फिसिनाय बेदरा गोरासो जाबावो जोंनिया कम मोजां इयो बहुत मोजां आरो जोंथ' दामि दाना होबावसो नाय 1800-1900-2100 बावसो बेगाव खिन्थु न'निया मा जायो बे रानथा पुट्टा माइरंखौसो सारो मा जायो 5 माह 6 माह गाहाम नांगौ जायो माबा देरनो थाखाय सेरसे जानो खिन्थु जोंनिया फार्मनिया मा जायो 4 मासफोरावनो सेरसे जाहैयो ओमफ्राय जानोबो मोजां बेदरा सफ्ट दा नोंथांमोनानो जेनेबा नायनो हागोन माने गोरा बेदरा मोजां ना गुरै बेदरा मोजां दा गोराबाथ' जों अरनो हानो नङा हाथायफोरा बायलांनो हागो बौनोबो हागो हाराफोरखौ जों सोबलुनो हाया दा जों जुदि आरो फार्मनिखौ लायोबा बहुत मोजां बेयाव जेबो प्रब्लेम गैया जिखिना नोंथाङा फार्म बनायबाय न' बनायनायाव बेसेबांसो माने खरसा जायो खरसाया दा खरसखौ हमनो थाङोबा आरो बहुत खम खरसावनो खालामनो हायो इखौ जुदि न'आव गावनि औवा जुदि थायोबा औवाफोरदो जेनेबा खालामना दोननो हायो जेनेबा केपासिटिखौ नायनांगोन नोंथाङा दाउखौ खैथा फिसिगोन बे केपासिटि हिसाबै जागोन आरो दामा
दामा माने माबाया खरसा आरो खायसेया जुदि नों प्रफेसनेल खालामनोबा नों टिंनि बनायनांगोन आरो जुदि नों ओरैनो टेम्परारि खामोबा आरो नों तिरपालनि होबाबो जागोन जेबो प्रब्लेम गैया खालि मा बे बार हाबनायनि थाखायल'सो मोनसे माबा खालामना दोनबानो जाबाय आरो कन्डिसनखौ बनायना दोनबानो जाबाय जेनेबा गरमद्राय जायोबा तिरपालखौ बख'ना दोनबाय माने खम खरसाव खालामनो हायो फार्मिंखौ आरो जेनेबा जुदि आरो फार्मिं खालामोबा आरो गोदान माबाफोरा आरो फार्मिं जायनिखि सानगासिनो इसोर खालामनो इसोर जुदि दा गोदान खालामोबा आरो इसोरो जेनेबा 100 केपासिटि आरो जेनेबा 100टाल'सो जेनेबा फिसिगोन आरो 100टा फिसियोबा इसोरो जेनेबा फार्स्टआवथ' इमान बारा जागाबो नाङा नालाय ब्रुडिंनि थाखाय माहाय जागाबानो जायो 100टाबा नोङो 50टा दोननो थाखाय जेनेबा ब्रुडिंखौ सार्केल राउन्ड गल्ड प्लेन सिटजों खालामबाबो जागोन नङाबा जोंनि बे थार्माकल ब्रिटानिया बिस्कुट गेलामालफोराव जे मोनो बेनि कार्टुनदो सार्केल राउन्ड बनायनानै गेजेराव जुजाय होनानै सायाव माबा होनानै बाथुरि कागज होनानै दोननो हायो आरो बाल्ब होना दोननो हायो आरो माने बाल्बखौ मानो नांगोन होनबा बिमा गैया नालाय इसोरा दा जोंनो इसोरनि बिमा बायदि जानांगोन बजबना लानाय जेनेबा जों मिथिनांगोन इसोरनि टेम्पारेचार उन्दै खुदियाखौ जेरैबायदि बिमाया माने बामना लायो बा जि गुदुंजों बेबायदि बेबायदि आरो होमबा एसे खम खरसायावनो जायो नङा हायो खम खरसावनो हायो ओरैनो चेलेन्जआ मा बेवहाय बेमार बा बायदिसिना माबाफोर बेमारा दा जेनेबा जब्राफोर जायो बा करायजा बेनिफ्राय जोंनिया माबा जायो सिआरडि इफोरनिबो दोङो मुलि मोनो इफोरखो भेटेनारि डाक्टरफोराव मोनगोन डाक्टरनियाव मेडिसिन स्टरफोराव मोनगोन इखो थान्दायाव बांसिन जानो नागिरो नामा बेयो थान्दायावथ' बांसिन जानाय माने मा जायो गोजां बोथोराव सिआरडि बेमारा जानो नागिरो आरो बांसिन गरमावबो जाया नङा मानो होनबा गरम दिनाव माबायदियाव जायो नोंनिया अखा हायो माब्लाबा हठाथनो गरम हठाथनो थान्दा जायोबा मानसियाबो जायो जेनेबा माबा सुरदि बोथोरा चेन्ज जायो दा सिआरडिया बांसिन जायो आरो बेनिफ्राय बाखिथ' इथि बेक्टेरियेल इनफेकसन जाना थैखायो थैनाया बेखौ जेनेबा इनिबो माबा एन्टिबाय'टिक दङ इफोरखौ होबा मोजां जाहैयो आरो ओमफ्राय ब्रुडिंखौ मोजां लाखिनांगौ आरो हिट होनानै होमबानो मोजां जाहैयो होमबा जों बांद्राय गोलाव रायलायलिया ओरैनो दानि लाइमोनफोरखौ नोंथाङा नैबे फार्मनि जुगेदि माबाफोर बुंनो सानो नामा आं लाइमोनफोरखौ बेखौनो बुंनो सानदों कि ओरैनो थानाङा माबाफोर बिजनेस खालाम जिखुनु जेनेबा दाउनि फार्मिं नङाबा इथि दखान बोरमानिफोर हो नङाबा नाबो फिसिनो हायो नङाबा इथि आरो अमाफोरबो फार्म खालामनो हायो नङाबा इथि दखानफोरबो होनानै जेनेबा मोजांनो जानो हायो आरो मथथे समखौ ओरैनो खेरायनो नाङा बहुत मोजां आरो जुदि खालामोबा गोसो होनानै जुदि माने जायखिजाया खामानिखौ मावोबा साक्सेस जायो फार्स्टआव जेनेबा फैसानि खिथुआव खारनाङा साक्सेस जाबाथ' फैसाया गावबा गाव फैखागोन बेखौ प्रब्लेम गैखाया फार्स्टआव हयथ' सोलोंनायाव माहाय टाइम थांनो हागो मानायाव हामा टाइमाबो बहुत दंमोन आगोलाव न'आव रायजायो बिराद दाथ' गैया रायजाला मोजाङानो दा बेनो आरो बहुत खस्थ' खालामनांगोन खस्थ' माने बाहेरायाव थांनानै खस्थ' न'नि खस्थ' बहुत मोजांसिन बाहेरनिया जाबाय नों सैमा बायदि जानांगोन सुपारभाइजारफोरजों रायजागोन जुदि नों कम्पानियाव थायोबा आरो सिकिउरिटि गार्ड थायोबा इयावबो नों रायजागोन खानसे सुटि खालामनो हाया नङाबा चेन्ज खालामनो हाखायो आरो रुम भारायावबो नों गिगोन माबायदि रुम भारा होनो जुदि नों बाहेरफोराव थांनानै जुदि नों सिकिउरिटि गार्डआनो जा नों माबायावनो जा नों कम्पानिफोरावनो जा जों इखौ मोनदों आरोना एक्सपिरियेन्सखौ जों न'आवथ' आरामसे जानानैबो थानो हायोमोन खिन्थु जों बिराद प्रब्लेमनि थाखाय प्रब्लेमथ' एरखम गैयामोन न'आव रायजानाय मानाय माने हामा नाङो गोसोखौ ओंखायनो खामायनो थांदोंमोन आरो सेंग्रा बैसो नालाय मोजां बाथ्रा बुंबा गाज्रि सानफ्लाङो आरो बेनिखायनो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन नङा होमबा दा ओंखायनो लाइमोनफोरखौ नोंथाङा बेबायदि बुंदों आरो कम्पानियाव थांस्लायस्लाय जों जुदि न'आवनो बेबायदि जुदि फार्म बा बायदिसिना खामानि मावबाथ' साक्सेस जायो खारन कम्पानियाव बेसे मोनो मासाव 10,000 मासावलाय 10,000 मोनगोन आरो जुदि कम्पानिखौ एरखम नायबाय थानांगोन मायाव बारा मोनो ओमफ्राय खामानि लाना खामानि अभारटाइम जुदि अटि जुदि मावबा अभारटाइम आरो अटि होनो बेखौ बाहेराव बांसिन इउज खालामो बेखौ अटि होनो अभारटाइम जुदि खालामोबा नोंनो एक्सट्रा दोङो हराव अभारटाइमा हराव जायो बांसिन सानावथ' बे नर्मेलि जाखाबाय सोब स्टाफ मेम्बार्सफोरा फैगोन मावगोन खिन्थु हरनिया जाबाय नोंना अभारटाइम अटि होनो आरो इखौ इयाव हरनिखौ बारा मोनो फैसा बेबायदिनो आं गासैदो 20,000नि सायाव कामायोमोन आरो कामायबाबो मा जानो रुम भारायानो बारा बाहेराव बेनिफ्राय जानाय लोंनाया बारा बेनिफ्राय फैसाफ्रा मिलाया थाया बेनिफ्राय लोमफोर जानायनिबो माहे नायग्रा मानसि गैया बाहेराव थायोबा सोर नायनो जाय नायग्रा आंखौ बेयावथ' कम्पानियावनो थांथारनांगौ बेबो सुटि खालामनो हाया बेबायदिमोन आरो ओंखायनो गिनांगौ बाहेराव जेनेबा सोब खामानियानो बाहेराव हामा नङा माने जायनिखि मोजां फरायनानै थांदो सफ्टवेयर इन्जिनियारिं सोरबा गोदोर गोदोर कम्पानियाव जेनेबा मोजां पस्टआव दङ इसोरनि थाखाय जेबो प्रब्लेम गैया फेमिलि लांनानै मालाय थाहैदो ओमफ्राय जायनिखि जोंनि मानसि दोङो बर'बो बहुत मोजां दोङो माने इसोरो बहुत पुराना जानानै इसोर सुपारभाइजारनि माबायाव जाहैबाय
इसोरनि थाखायथ' मोजां बारु जायनिखि गोदान थांदो जायनिखि जेबोखौनो मिथिया फैसा थाखानि प्रब्लेम इसोरबायदिया थांनानै माने प्रब्लेम जाहैयो आरो बांसिन बेबायदिनो फैसा पाति मिलाया मा जाया बे लोमजायो मायो न'आव फैबाबो फैसाफोरा थोस्लाबा ओमफ्राय मा जाहैयो आंनि हिसाबै आं माने जिखौ बुंगोन आरो इबो बांसिन मोजां जागोन आरो माने जायनिखि थांदो बाहेराव बिसोरो जेनेबा सिकिउरिटि गार्ड थाहैदोंमोन इसोरनि थाखायथ' जेबो एक्सपिरियेन्स जाफायखायो इयाव फैयोबा जुदि ओजा बाहेराव जुदि माबाफोराव जुदि थाहैदोबा जेनेबा रेस्टुरेन्टफोराव थादोबा गामिफोराव फैनानै बहुत मोजां जायो आरो रेस्टुरेन्टआव माने इयाव फैनानै हटेलबो खुलिनो हायो एक्सपिरियेन्सआ जाबोखाबाय आरो जुदि ओजा सोरनिबा दखानफोराव थानानै जुदि नों सेल्समेनफोर बायदि मोन्दोंमोनबाबो इसोरनि थाखायबो मोजां बिराद इयाव फैनानै दखान खुलिनो हायो एक्सपिरियेन्स जायो बेनिफ्राय मेकानिक ओमफ्राय बे बिल्डिं सिल्डिंफोरनि जेनोखि पाइप शिपिं खालामनाय माने इलेक्ट्रिसियान इसोरनि थाखायथ' बहुत मोजां बेफोरबायदियाव मोनफ्लांबाथ' बहुत मोजां फैनानै न'आव फैनानै खामायनो हायो खामायनो हायो आरो बेफोरबायदि आरो दा नोंथाङा गावनि माने रोंगौथिजों बाहेरायाव थांनानै बा गुबुन रायजोआव थांनानै कम्पानियाव थांनानै माबायदि एक्सपिरियेन्स मोनदों माबायदि अभिगता मोनदों बेफोरनि सोमोन्दैबो नोंथाङा जोंनो माने गोबां बाथ्रा फोरमायबाय आरो नोंथांनि फार्मनि सोमोन्दैबो गोबां बाथ्रा बुंबाय नोंथाङा गावनि गोनां समखौ जोंनो होनानै माखासे बाथ्रा फोरमायनायनि थाखाय जोंनिफ्राय साबायखर जासिनानै जोङो जोंनि हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों थेंक इउ